에레 가거라 우와 그러나 타보면 마후야 아 무단집을 말해 행자 그러나 지구시는 오늘가 नोंथांमोन गोबांनि माने वेलकाम टू माय चैनल जों ब्लगाव बरायगोन हाबाय माने गिबियावनो आङो गोसो गोथारै नैबे थालिर बिफांखौ लानानै स्राय बरायगोन हाबाय गाइस ओमफ्राय दिनै माने काजोन फंबायनि मानेल' होननाय जानो नादों आरो दिनै गोथार जुलि बर'आव होनोबा गोथार जुलि जानायदों दा ओइ दाथ' बारदों नोंथांमोनाव लोगोसे आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो गोसो गोथारै चलो बिदिब्ला नोंथांमोनाव लोगोसे हिनजावफोरना हौवाफोरखौ खुलुमनायनि जय लरि रोंलालै मारै जाखो लरि द' आला रोङा बिसोरो लासै फिसा जाबाय माबाया आखाइ फिसाखौ हाबबाय बिदिनो गायनो आखाइ थाखाय hौwa godanna हिनजाव गोदानना मुनुसुलुंगाना नायनि जय खाफाल गेजेराव जय बेजों ज' खेबखाङो बेखौ लाफा बेनि बेखौबो ओरै मोनथामजों हिनजाव गोदाना मिनिनायनि जय बेबो खालाम जय गोलाव फुनथार खेबथाम फुन दे जाबाय दे गोलाव हरथारनांगौ गोलावथार फाग्लाफोर सोलोंना लाखा मोजाङै नायनानै फाग्लाफोर Maya, Jehovah, Uria, Yase, Jimbe, Ruju, Rumu, Rusu, Munche, Teisho, Kamsho, Aije, Karambe, Usohai, Taibon, Ramadama, Sama. Lang, Asul, Bagusun, Nalai, Jaki, Kro, Bishi, Lolo, Tepion. Sanjo, Unde, 시도하고 있었죠. 왜 시험을 이용하니까 통과를 되는구나. 미투리에 따라. 산정들. Mereka itu tahu dari mana. Kalau saya dari Hindu, orang itu. Oh, pada badan semua pada 아 보여줄래? 파글라보라 보여주려고 저이 저이 뭐라고 그러는 거야 파글라보 저런 것들아 같이 담배 타 파글라보 저 뭐야 설렁 뭐야 설렁라 이런 르이 너무 풀어내 만해로 파글라보 저 뭔지 제 고블라만 모양 설렁가대 쿨lum내야 되는 아이템은 내니
थाब खुलुमला नामा सोलोंखा बिदियावनो सोलोंखा देनां एक्सपिरियेन्स मोननायनि सोलोंखायाबा एक्सपिरियेन्स मोननायनि सोलोंखा एसे मोजाङै खुलुमना मोजां खुलुमनांगौ माखौथो गिलायबावखो ओमफ्रायलाय हम शिब शम्भ होननानै खुलुमहरदो दे जाबाय दे जाबाय गोजोनबाय दा जाजोब्बाय गोजोनजोब्बाय खनसे खुलुमबावनांगौ नामा खनसे खुलुमबावनांगौ आंनि हरावसै दे बैथारानो हमदा हगारना nung mau sale lancar ko video jangan nong sih lingkungan nang nama sih hina lingkungan nang go jangan nong lingkungan nang go suka suku 아이코닉 찾는데 레고로 이거는 아이코닉 찾는데 이거는 아이코닉 찾는데 이거는 자네들 너무 술랭구나 나봐 롱잔에 어버도 와 있지 그냐고 그야 샥샤이 등네 이거네 친구부 그야 싫어 봐 다 살랭네 오버 바블링구나 말라반 라인 자나 타고 보이네 살랭네 오버 파글라 그야 실래 누구야 그라고 누구야 그 누구야 그러고 앙로 두개 근데 얘가 해통네 많이 실가고 싶은 두개 몰라 아버지는 그 드러나네 예 엑스피리언스 많이 넘어 아 런치 라가 뭐라 그래 오늘 레디지 커마르 뭐라 그래 오늘 뭐라 레디지 저거는 와그는 하라니 저 가만 게리 faklarba 저기 느가 잡아 초려 오래 참아 봐도 아이 봐도 저 이제 오래 감르기니 저 이제 오래 감르기니 저 Bayang, rumah lo, baby. Này, sang con cười. Không ai đây. Biết biết đây, không à. Biết biết cái gì? Xin lại biết chứ. Không mà em thay bài mẹ. Kim được. Đúng không? Chị Hình nơi lấy cái này nữa bắt đầu Huna ayo nu kuma le bang ha gna ngi phagi le khok ne la para bauna je kham 하나 의무장 ơi ai na này de khâu ta là 하나 나 의무장 있나 요 신의 파우더 다 법 오래 그럼 플라스방 시마트 타고 하나에 말. 그래